friends, good morning and welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो गासै मोजां दङ होननानैहा आंबो मोजाङै दंथ'यो। स' माने फुंनि फुं माने ओंखाम सुखांबाय, सुखांनानै दै लोंखांबाय। स' माने ओमफ्राय आइ आरो बाबा मोना माने मा होनो बेखौ माने लकेल सिंग्रा बानायगासिनो आरोना। स' माने बेखौनो दिन्थिनो सानदों आं नोंथांमोननिसिम। स' माने नायलांबाय थादों आरोना नोंथांमोना। थ' बिदिब्ला यार निमकी बानायगासिनो निमकिया गुफुर जाबाय दा नैबे गुफुर निमकी नामा motor, alu, anda baru semula. Boleh kan itu? Ini kita sudah mengambil.